लोगोफोरनो आं बेटारि रिक्सायाव गाखोदों बेटारि रिक्सा गाखोयो बिराद गोबाव जाबायमोन बिराद गोबावनि उनाव आंनि दिनै बेटारि रिक्सायाव गाखोनानै क'क्राझाराव एसे गिदिंलाबायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब खालामना होबानो जाबाय अननानै जोंना बेटारि रिक्सायाव गाखोनानै थांगासिनो लोगोफोर आं दा साउन्डखौ थारमाने एक्सट्रा आं साउन्ड दाबिं खालामना होबाय भइसखौ थारमाने आङो बेटारि गाखोनाय समाव मानसिफोर गोनांखाय एसे लाजिनाय मोननानै भइसखौ होआखैमोन आङो खिन्थु आं दा नै दाबिं खालामना होनाय जाबाय लोगोफोर